Wow, ji borian khadna. Manse jana nai ni dong. Nei ya, wow, ji boria kha. आङो सिगाङो नाथुरनाखौ होनाय लोगो लोगोनो मोनखायो होननानै सानोमोन आरोना मानोना होनाय लोगो लोगोनो माने कालार सोलायखायोना बिसोरनिया रेड जाखायोना बेनिखायनो आं सानलाय लायोमोन होनाय लोगो लोगोनो मोनखायोना नैबे नाथुरनानै खि नामालै गोसोमा इदि गोसोमा अ माबानि नंगौन र' खि हा नै जानोसै नाया नै सान्दुङा नै एसेबां खाबाय मनायावबो मननासो खाबाय जोङो ओइ साला नोंसोरखौ बुथारनांगौ आयौ थैमारबा आंनिसो दाय जागोनहाय धुर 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 हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय नोंथांमोना इन्टारेस्टेडबा आं भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो मा जायो दिनै नायलांबाय था फ्राय अर्डारा फ्राय नाखर सोर जानो मोजां मोनो नाथुर नाखौ इदि गोथाङैनो फ्राय एवनानै जानांगौ फोराननानै जाबा इखौ जेबो मोदोमखौनो मोनजाया बिगुरल'सो सख्लाखौल'सो मोनजायो दखन ओइ बेयाव ओंखाम संगासिनो जोंहा हाजिरा दोङो आरोना माइ रोगानाय इनिखायनो खान्था गेदेराव संबाय थास' बिखां दा खोन्थिथ'ला जानाय टाइमाव खोन्थिनोसै आङो सिगाङो नाथुर नाखौ होनाय लोगो लोगोनो मोनखायो होननानै सानोमोन आरोना मानोना होनाय लोगो लोगोनो माने कालार सोलायखायोना बिसोरनिया रेड जाखायोना बेनिखायनो आं सानलाय लायोमोन होनाय लोगो लोगोनो मोनखायोना दिनैसो मिथिबाय जे थाब मोनो दाबो मोनला लुबैनानै थानो हाला बा वाव जि बरिया नुखादोंना मोनसे जाना नायनि दं नैया वाव जि बरियाखा Tamam Hüt. Buraya. Harusnya nangis. Karena doनलायनि आरो इखिनिखौ गाबोन जानो दोनगोन मतलब फोरानना दोनगोन इखौ एवफ्रामना दोनगोन गाबोन जानो आं नायनो बिराद गिनाय मोनोलै अ Yelo, tukha. Nebe nathurnaनि खि नामालै गोसोमा इदि गोसोमा अ माबानि नंगौन र' खि सिखौनो जादों आङो दहायो ओंखायनो माने हाख्रेब मोनजादो सानदां हा खर'खौथ' बस'खायो नै जानोसै नाया नै Remale nang na जाया नै जों थांगोन खोनाय रैमालिया लादो मालाय इमान गोदोर थांगोन जोंहानि मुख'आ थायाना बेखायनो इमान गोदोर थांगोन गोथौ दोना फैखानांगोन जों दायो मोखौस्लायनो थांनायदो बैनो भुटान पाहारा बेनो आरो दैमा जोंनि सिनार गानलांगोनलै आङो ओइ मोखौ फिसा गाबबाय थादोंना इखौ बिमानो होना फैनो द' बिमाखौ नुयैखाय गाबदोयो बिमाखौ लोगो मोननायखाय जि खुसिखा आरो नै बांसिनानो हाजोबखांबाय जोंहाल'सो आरो बाखिसिन दोङो माला हाखांगोन भगबान सान्दुङाबो जि गोसाखा बख'दे हायोबा
आं नायाखै बख'नो इमान गोरा बोनानै गोरा खाना लादो इयो बेखायनो बख'नो हायाखै दंफाङावसो खाना गालांदो बिमायाबो हायालै मादि बोनानै खाना बाबारे आया सोरनाव सेजि गोरा खाना गालाङो oh हाबाय yes I can do विं जाबाय दे होनना बुङो नों साइखो हाबाय नै ला दायो खैथिंहायनो र' नै आखायाव जेरा बायदि हाबना फैदो नै ला भगबान सालायलायदो मादि हाबनाय बा नै जेरा बायदि हाबना फैदो आं खामनि नङा इयावलाय मादि हाबनाय मोनखो आंनियाव आखायावलाय नैलि हाबाय बोखारनो नै ला नाखाया नै बुरैफोरनि बैसा ए भगबान खानसेम गस्लायनो थांनाया नै आथिं मानि हाबजोबना फैबाय नै इयावबो मोनसे हाबना फैदो नै ला हादो ये देखो फैलायबाय जोङो दुब्लियाव माथिं ना हमनायनिखो माबा नायदों जानायनि सब सोलायाबा माबा मा होनो देनां नायनो हागोन ना बुरैबा आं इदिमोन दख' होननानै जोङो दायो हेलांसि खानो थांनायदो दुब्लियाव ए देखो दुब्लि कं खारसिन सोगौमोन इयो जै मालाय माइ हानायालाय लेब्र'साथ' सान्दुं नायनो आंहालाय लामाखौ सिनाय मोना जायखिजाया आं थांबायल' थागोन दे ओंखाम जाग्रा फैनानै उदैयासो सासुबाय आंना खावसे किडनिकानो आंनि फारसे माबा जाना खाबाय लोरिना खाबाय खोमा ना जों ओइथिंनिफ्राय ओरै फैनानै आरो इथिं थांफिनगोन दा दोङो इखिना दंग' माखासे गथाय दंजोबखायो होमबाबो जोङो बैयाव खागोन गोजा गोजाया नै ला फानदो साना दोनदो इयाव एन्जर नांगोन आरो मोनसेबाव ओइ मोननै साना दोनदो मासे माने माबासो नांबाय दसे आं गोदोयैनो उन्दुदों आं सानदों मोदायनो नै ला बेखौनो खागोन जोङो दायो बेखौनो नाय हेलांसि आंखौनो जे ब्लगाव खोन्थिखाबाय इखो ए सायाफोरनिया बाहाय गोरलै जायोलै सायानि खा माने बहुद दोंखायो बेखिना गथाय जिखिनि नुदों बेखिनि हाग्रा बायदि बेखिना गासैबो हेलांसिखा गोसोम नुदों खाना खिथिगोन दे टेप होनलायलायगोन जिबरानो बाजै खाखांबाय इखो गैला गोरलैया टेल टेप होनखायो नै दि बुस्था खानांगौ बरिया देखा बायखो बुस्था गैया गोजासो दोङो मादिबा मानो दानै सान्दुङा नै एसेबां खाबाय मनायावबो मननासो खाबाय जोङो सोर जानो मोजां मोनो अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदे निला मा होनो सोरनि जायगायाव बेखौ बाजैमोननिया मा होनो हेलांसि आरो मा होनो मिथिया ओइ नै फानदो इथिंबो साजुना दोनदो होरायजों थांनोसै खाखांबाय बारा खाला दोङो धेर दोङो तामाम दोङो बेसां खानो सोरनोबा नांगौबा लांफाय दायो जों थांनोसै खाखांबाय आंनो बांसिन गेदेर जादों गथ' गोरलै बेसा दामलांबाय आं बादे दायो जों थांनोसै खाखांबाय नाराबारि गेजेर थांगासिनो जोङो नैला बांसिनानो माइ हाखांबाय आरो इयाव हानो दोङो आरो जोंहा हानो दोङो ओमफ्राय मोनानो जोबगोन दुब्लि बारियाव माइनि अबस्था देन्जार गोलैनानै दोनखायो इथिं आथिं हेब्रुजुबना दोंनायसन मादि हागोन इखो हानाय दामा देन्जार खस्थ' जागोन सोरनिबा बोरमा हाबनानै दोङो जोंहानि माइयाव नैबे जोंहानि माइ ओमफ्राय ओरै गोसोम बोरमा हाबना दोङो ओइ साला नोंसोरखौ बुथारनांगौ आयौ थैमारबा आंनिसो दाय जागोनहाय धुर हे भगबान फालनैया आथिं गाहाय जानानै दोङो हे भगबान इसोर गैलालै जोंहानि माइया ए माथाम माब्रै हाबना दोङो
ओइ सालाबो थुर नै गैला बिसिबाय गैला नै जिबाय गैलालै बोबाव ओइथिंनियाबो जायाखै थै बिदिबा मा जागोन देसन जेरैबायदि सुंथानानै गोजौ खालामनानै दोनबाय सालायबार साबनानै हानाय नङा बोरमाया दायो जों थांनोसै इनो जोंनि फिल्डआ नाइस बरिया जाना दोङो नै कमला लाना फैबाय जोङो सिलखालानिफ्राय ओमफ्राय जों दा गाबोनसो लाङो आरोना इखो गुवाहाटियाव लांगोन